आच्छा गिबियावनो नोंथांमोना दिनै हरखाबै प्रेस मिट लेंनायाव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय जाबाय। आरो आं दिनै मानि थाखाय प्रेस मिटखौ लेंब्रबनाय जाखो बेखौनो आङो माने फोरमायलायनो सानबाय। गारमायाबो एसे गुजुनाय आरो गगा मोननाय जाबाय थादों, थेवबो जिहेतु इस्युआ खोब इम्पर्टेन्ट आरो दानो खिन्थाथारनांगौ रायजोफोरनो, बिनि थाखायनो आं बे प्रेस मिटखौ लिंनाय जाबाय। जाहोना जाबाय बारग' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ मोनसे मिसलिया बाथ्रा गावनि फेसबुक पेजाव फोसावदों मैया। बे बाथ्राखौनो आङो माने रायजोफोरनो मोजाङै इन्टारप्रिट खालामनो लुगैदों। बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसिनि जि ट्रेन्सफार्ड 16टा साबजेक्टखौ 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनि डिसि, आसाम सरकारनि अफिसार डिसिफोरनो सुपारभाइजारि एन्ड मनिटरिं पावार होनायनि सायाव बे बाथ्राया थांनाय इलेक्सनाव मोनसे माने इस्युमोन जोंनि, आरो बे इस्युखौ दैखांनाय लोगो लोगो रायजो राजाफोर बयबो बुजिनानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि मासियाव गज'फिनबाय आरो मिसलिया प्रमद बर'खौ माने खेमथानि मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बे बाथ्राया ओरैबायदि, बे 16टा जि बिभागखौ डिसिनो मनिटरिं आरो सुपारभाइजारिनि जि माने दायथ' होनाय जादों, बिनि मिनिङा मा? डिसिया जाहैबाय आसाम सरकारनि अफिसार, बिसोरो बिटिसिनि अफिसार नङा। होमबा जुदि आसाम सरकारनि अफिसारा जोंनि मोनफ्रोमबो डेभेलपमेन्टेल खामानिखौ जुदि सुपारभाइजारि आरो मनिटरिं पावार दङबा, डेट मिन्स वाट? बेयो आसाम डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि बे आसाम सरकारनि आखायावनो थाहैबाय। बिनि थाखायनो जोङो बेखौ बे 16टा साबजेक्टखौ मानो हरनांगौ होननानै जों नङा, रायजो राजाफ्राबो बयबो मोनसे इस्यु हिसाबै दैखांदोंमोन। दा प्रथमाव जेब्ला बे एलिगेसना फैयो प्रमद बर'नि सायाव, प्रमद बर' आरो बिनि कम्पानि, प्रमद बर' इन हिज कम्पानिफ्रा हराखै, खुनु माने 16टा बिभागखौ डिसिनो जों माने गथायाखै होनना बुंबाय थादोंमोन। नाथाय मैया गावनि जि फेसबुकनि पेज, प्रमद बर' पेजाव नैबे अर्डारखौ बिथांमोना गावनो पाब्लिश खालामना लानाय जाबाय। मैया गाव 20 डिसेम्बर खालि बे पावारखौ मनिटरिं आरो सुपारभाइजारिनि जि पावार होनाय जादोंमोन, दायथ' होनाय जादोंमोन डिसिनो, बेखौ बोखांफिनना लानाय जाबाय। बेखौ माने बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मोनसे नटिफिकेसननि दारै बोखांना लाबाय होननानै बुंदों। दा बाथ्राया जाय जुदि 16टा साबजेक्टखौ जुदि नोङो डिसिनो जुदि हराखैमोनब्ला बोखांना लानाया बोरै जाखांनो? हराखैबो होननानै बुङो आरो बोखांना लाफिनबायबो होननाय जादों। आरो जुदि बोखांनानै लाफिनदोंब्ला, बोखांनानै जुदि लाफिनमारबायमोनब्ला नैबे मोनसे माने नटिसखौ नायबाय। बे मोनसे नटिस, बे नटिसाव बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्ट, मोनबा जिल्लायाव डिसिआ मान्थलि फर्टनाइटलि डिडिसि मिटिं लिंबाय थायो। डिडिसि मिटिं माने डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटि, डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि माबाखौ डिसिखौ चेयारमेन खालामना दोननाय जादोंमोन। बेनिखायनो गुत्तै बिटिसिआव जेसेबां खामानि जादों, सुपारभाइजारि एन्ड मनिटरिंनि पावार दं नालाय, बेहा मास मोनसेयावनो जा मास मोननैयावनो जा सम सम डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट कमिटिनि मिटिंखौ लिंबाय थायो। बेयाव बयबो एक्सप्लेनेसन हैनांगौ, बयबो गाव गावनि माने सब डिपार्टमेन्टआ नैबे 16टा साबजेक्ट जायखौ जों बुंबाय थादों, बिसोरनि अफिसारफ्रा डिसिनो बे माबाखौ आपडेटखौ हैबाय थानांगौ। डेट मिन्स मा? आरो बे अर्डारा नैबे थांनाय माससिमबो फैबाय थादों आरो नैबे इलेक्शननि सिगांसिमबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बिटिसिनि जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बे कमिटिखौ डिसिआ लेंबाय थादों।
That means मा 2023 नि 27 डिसेम्बराव माने उइथड्र खालामदों होनबाबो किन्तु बे खामानियाथ' सोलिबाय थादों मनिटरिं एन्ड एडभाइजरि जि माने माबाया डिसि निफ्राय जोंनि खामानिनि सायाव सोलिबाय थादों जायनि थाखाय मेक्सिमाम खामानिया जे माने थाबथाबाय थादोंमोन जाय खामानिया स्पिडआव जानांगौमोन बे खामानिया थाबथाबाय थानाय जादों जायनि थाखाय सारा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बर' रायजो राजाफ्रा बन्चित जानो गोनां जादोंमोन डिसिनो बे पावारखौ हरैनि सिगां थारमाने हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बै माने 15 बोसोरनि जि मोनसे माने समाव खुनु डिसिनि बेबायदि हस्तक्षेप गैयामोन इनिखायनो खामानिया माने पुरा स्पिडआव जादोंमोन रायजो राजाफ्रा बेजों मुलाम्फा जादोंमोन आरो बिनि थाखायनो आं दा माने प्रमद बर'नि बे मिसलिया बाथ्राफोरखौ खोनासंनानै बे गोदान जागायजेननाय सरखारखौ आरो माने भुल माबाजों सिन्था माने धारना जेन रायजोफोरनि गोसोआव दा लाबोथों बे बाथ्राखौ आङो क्लियार खालामनो थाखायनो नोंथांमोनखौ आं दिनै प्रेस मिटजों लेंनाय जादों आरो जों धन्यबाद होनांगोन थांनाय 5 तारिखआव माने हिज एक्सेलेन्स दि गभर्नर अफ आसाम बिथाङा गावनि प्रेजेन्सआवनो जोंनि माने मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसिनि चिफ हिसाबै शपथ ग्रहण समायखिरा लाहोबाय आरो बेजों लोगोसे जोंनि रिहन दैमारि सार बिथांखौबो डिपुटि चिफ हिसाबै बिटिसिनि गोदान माने शपथ ग्रहण खालामनाय जाबाय बिनि थाखायनो बिथांमोनखौ साबायखरबो बावबाय आरो मोनसे बाथ्राखौबो दिनै माने फोरमायबावनो सानबावबाय फैगौ 9 अक्ट'बर खालि थारमाने 9 तारिखआव प्रथमबारनि थाखाय हिज एक्सेलेन्स दि गभर्नर अफ आसामा बिटिसिनि जि काउन्सिलनि एसेम्बलि बेखौ माने लेंनाय जादों आरो बेयावनो गासिबो माने एमसिएलएफोरखौ फर्मेलि माबा शपथ ग्रहण लानाय जागोन बिनि उनाव हयथ' बे सेसना साननै बा सानथाम सोलिनो हागौ बिनि गेजेरावनो फोरखौ माने हयथ' शपथ ग्रहण खालामनोबो जानो हागौ बे अफिसियेल बाथ्रा जागोन जिहेतु सिंनि अफिसियेल बाथ्राखौ आं मोजाङै मिन्थिजोबा थेवबो जिहेतु नैबे प्रथम एसेम्बलि सेसना बिटिसिनि एसेम्बलि सेसना जागायसिनगोन बियो गभर्नरा गावनो सामन खालामनाय हिसाबै बिथांखौबो धन्यबाद होबाय आरो जोंनि गहपुरबासिनिफ्रायबो एबारनि जि माने बिटिसिनि जि बे एसेम्बलिनि दारैनो नियम निति निर्धारना खालामनानै जोंनि गहपुरनि बर' रायजो राजाफोरनिफ्रायबो फोरनोबो माने माखासे सुबिदाफोरखौ प्रायरिटि बेसिसाव होगोन होननानै जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंलांखादों बेखौनो आसा खालामनाय जाबाय ससियेल मिडियाआव मोनसे बाथ्रा गोसारबाय थादोंमोन जे गहपुराव सासे नमिनेटेड एमपिएलए नांगौ होननानै आरो बेयाव बांसिन मुङा नोंथांनि ओंखारबाय थानायखौ जों नुदों बेनि माबा मोनसे बुंगोन नामा सार ससियेल मिडियाआवथ' खबरफ्रा सोलिबाय थायो सोलिबाय थागोन गोदोबो सोलिदों दाबो सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन खिन्थु बाथ्राया जाहैबाय बेफोर मेटारा मोनसे कनस्टिटिउसनेल बाथ्रा बे सांबिधानिक बाथ्रा जाय बिथांमोना बेफोरखौ बुंजेनदों हयथ' बिसोरनि मोनसे स्पेकुलेसन मोनसे हाइपथेटिकेल माने आइडिया मा साननानै फोसावदों जानो हागौ आंनि नामखौबो नाथाय बाथ्राया जाहैबाय इन्डियान कनस्टिटिउसननि 6 शिड्युलनि पेराग्राफ 2 एमेन्डेड पेराग्राफ 2 आव क्लियारलि लिरनाय दं नैबे बेखौ नायबानो बयबो बुजिगोन माखासे डिटेल बिटिसिआव नमिनेशन्सफोरखौ बोरै खालामनाय जायो बेयाव लिरनाय दङ नैबेयाव मोनसे सेन्टेन्सखौ माने आं नोंथांमोननो फरायनो नागिरदों दा बिटिसि कैन हैव up to 46 members of which 40 are elected and up to 6 are nominated by the governor of Assam दाना बेयो जोंनिया जिहेतु इलेक्टेड जागोना माने समष्टिया 40टा बेनिफ्राय गभर्नरनि माने नमिनेटेड जागोना 6 जन बेजों लानानै गासै माने 46 मेम्बार थायो दा बिनि गेजेराव सेकेन्ड माबायाव ओरैबायदि लिरदों दा नमिनेटेड मेम्बार्स रिप्रेजेन्ट कमिउनिटिस इन दा
Bodoland Territorial Area District that are not represented in the elected seats. थारमाने बै unrepresented community आव सोरखौ बुंनाय जादों बेयो बुंनाय जादों जाय हारि आरो हारिमा बिटिसिनि आन्दाराव दङ दा नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बिटिसिआव गासै 26टा जनगोष्ठीफोर दं बै जनगोष्ठीफोरनि गेजेराव अबे जनगोष्ठीया सासेबो मोनसेबो सिटनिफ्राय देरहाबोआखै दा बर'फ्राथ' सिबानो जाखायो बर'फ्राथ' माने बांसिन बर'फ्रानो देरहायो होमबा आनरिप्रेजेन्टेड कमिउनिटिया बर'आ गोलैना गोलैया नोंथांमोनानो बुजिदो दा हमनानै लादो गोदो मुस्लिमसफ्रा सासेबो देरहायामोन बिनि थाखायनो मुस्लिमफोरखौ सासे नमिनेटेड केन्डिडेट लाबोनो गोनां जायोमोन गभर्नर माने मानाव गिदिर गभर्नरनि माने आखाइजों दा देग्लायथ' मुस्लिमसफ्राबो साबा देरहादों होमबा माबानिफ्राय मुस्लिमनिफ्रायबो नमिनेटेड केन्डिडेटआ फैया देग्लाय नाथाय माबाया रावबो सासेबो देरहायो जाथिनिफ्रायथ' नेपालिफोर गरखा जनगोष्ठीनि मानसिफ्रा सासेबो देरहायाखै आल्टिमेटलि बे सासेया बिसिनिफ्राय फैगोन आरो सासे माबाया सासेबो फैयाखै माबानिफ्राय मा होनो राजबंशीनिफ्राय राभानिफ्राय फैयाखै गार'निफ्राय फैयाखै बे बैसोरनिफ्रायसो फैयो बे जाहैबाय कनस्टिटिउसनेल बाथ्रा बे सोरबा लुगैनानै सोरबा आन्दाजा खालामना बुंबा जानाय नङा बेखौ एसे सोरबा जुदि लिरदोंब्ला बेफोरखौ एसे स्टाडि खालामना लिरनाया मोजां जायो आरो बेनिखायनो आंनि नाम बाथ्रा फैनाया सोलिबाय थागोन ससियेल मिडियायाव गोबां नंगौ बाथ्रायाबो सोलियो नङै बाथ्रायाबो सोलियो बिनि गेजेराव नंगौखौ जाय बुजिना जाय गोरों बिसोर जा माबानानै नायगोन बे जेबो नङा